जोबोद गोजोनथाव मोनसे बार्ता बा मोनसे निउस जोंनि थाखाय मेसेज जे जों दिनै साक्सेसफुल मोनसे मिशनखौ जों खालामनो हाबाय। बेनो जाहैबाय जोंहा अति प्रयोजन जेखौ जोंनि सरकार जोङो जेरावबो समस्थियाव जोङो बेखौ दाफुंसारनानै लानो हानांगौ आरो बेनि उसिलायै आं दिनै बनगाव समस्थिनि सासे MCLA जानानै जोंनि बनगाव समस्थिनि मोनफ्रोमबो प्राइमारियाव गासै टटेल जोंनाव 13टा प्राइमारि दङ। 13टायाव जोंनाव मोनसे प्राइमारिया वार्ड कमिशनारनि आन्दाराव थायो। बे जाहैबाय 1 नम्बर 2 नम्बर शान्तिनगर। बे प्राइमारिया चेयारमेन मिउनिसिपालिटि बर्डनि आन्दाराव थायो। गतिके जोङो BCDC चेयारमेनखौ 12टा प्राइमारि जों रानना होनो हायो। दा बेवहाय जोङो दिनै साक्सेसफुल जाबाय। आङो 12टा प्राइमारिनो दिनै BCDC चेयारमेन प्रमुखके TCLC चेयारमेनखौबो आं दिनै एपइन्टमेन्टखौ रानना होनो हाबाय। बे जाहैबाय जोंनि थाखाय मोनसे ग्रेट साक्सेस आरो निस्सय आं आसा खालामो बिथांमोना जेखौ निर्देश सरकारि निर्देश जे बिथांमोना जिहेतु दिनै मोनसे सरकारिनि दायथ' मोनबाय हिसाबै सरकारिनि निर्देश महरै बिथांमोना निस्सय मोजां निस्वार्थभाबै बिथांमोना खामानिखौ गोसो गोथारै मावगोन आंहा आसा दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे जोंनि मानगोनां हाग्रामा सारआ मोनसे इस्तिहाराव होदोंमोन इलेक्सन समाव फोसावदिङाव होदोंमोन बे 12टा प्राइमारि दङब्ला राननांगौ 50% महिलानो रिजार्भ दोननांगौ 50% पुरुषनो रिजार्भ दोननांगौ। बे हिसाबै आङो दिनै 12टा प्राइमारियाव 6 जन महिलाफोर BCDC चेयारमेन एपइन्टमेन्ट होबाय आरो 6 जन पुरुषफोर आङो BCDC चेयारमेन होबाय। द्याट मिन्स 50-50 जेरै हाग्रामा सारआ निर्देश होदों आं बे मथै आं दिनै खामानिखौ मावनानै जाफुंसार होबाय।